दिनैनि तारिखआव दिनै जों बुंनो गोनां बाध्य जादों दिनैनि साना बर' जाथिनि थाखाय अर्थात बे बिटिसि हालामनि थाखाय आनलाकि मोनसे दिन होननानै दिनै बारग' दिब्या बुंनो गोनां बाध्य जादों आरो दिनै बे गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दिनैनि भिडिअनि गुबै थांखियानो जाहैबाय जे मैया 27 जानुवारि आरो बे 27 जानुवारि खालिनो बिटिआर गोजोन गोरोबथा मुंनि मोनसे गोरोबथा जानानै थांदोंमोन दा बे गोजोन गोरोबथानि सानखौनो माने गोजोननि मुङाव गोबांथार बर'नि दैदेनगिरि बा गोबांथार बर'नि आफादफोरा गोजोननि मुङाव बिटिसि ओनसोलाव जोबोद गोजोन फैबाय जौगानाय फैबाय होननानै माने गोबां हानजा सुरनाय नुनो मोन्दों गुफुर गुफुर फारौफोरखौ आखाइनिफ्राय माने बिरहोनाय नुनो मोन्दों नाथाय थारैनो बे बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव सोर साबेसेया गोजोन मारखो दा बिनिनो माखासे भिडिअफोर ओंखारदों जाय भिडिअफोरखौ नायनानै नोंथांमोना हमनो हागोन जे बै समाव बर' हारिया मानि थाखाय जांख्रिखांबोआमोन मानि थाखाय सरकारजों दावहा नांबोआमोन मानि थाखाय रोजा रोजा बर' सुबुंफोरा मुंख्लं जानो गोनां जायामोन रोजा रोजा बर' आइजोफोरनि खाफालनि सिन्दुरा मानो गोमोरलाङामोन रोजा रोजा सुबुंफोरा मानो दोखो दोखो बुग्लिजादोंमोन रोजा रोजा बर' आइजोफोरा मानो जिनाहारि खालामजादोंमोन नाथाय दिनैहाय बैनि परिनाम बैफोर खालामजाबोनाय गादब जाबोनायनि दिनै फिथाइ महरै जोङो मा मोनखो दा बिनिनो माखासे भिडिअफोर ओंखारदों आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन दा बे भिडिअखौ दिन्थिनायनि सिगाङावनो गासैबो आंनि चेनेलखौ अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो बेजों लोगोसे सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो आङो मिजिंथिबाय बिदिब्ला फैदो दानिया भिडिअखौ नायदिनि रोजा बर'नि बिर जोहोलाव मुंख्लंफोरनि गोथार सिमां गोथार थांखिया थेर बेथेर जानाय दिनैनि सानटाव बर'नि बिर जोहोलावजो मुंख्लंफोरनि गोथार सिमाङा केसेर हाब्रुआव गारजानानै दोनजानाय दिनैनि सान एनडिबिनि सोमावसारनाय अर्थात बर' हारिया जाथि बायदियै थांना थानो नागिरनायनि जि मोनसे दावहानि जारिमिन सोरजिदोंमोन बे जारिमिनाव रोजा रोजा बर' रायजो राजाफोरा सुथुरजों बुख्रुबजानाय सुख्रुबजानाय गासै दुखु दाहाया दिनै दैयावनो थांनायनि दिनैनि दिन दा बेखौ दिनै जों बारग' दिब्या सम बारनायजों लोगोसे बुंनो बाध्य जादों हाजार हाजार बर' आइजोफोरा खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांदों बे खाफालनि गोजा सिन्दुर खोमोरनांनाया गासैबो ओरैनो दैयाव थांजोबनायनि दिन दिनैनि दिनखौ दिनै बारग' दिब्या बुंनो बाध्य जादों आरो जों ओरैनो बुङाखै जोंनि बे सम बारलांनायाव जेसेबांखिनि जों नुदों जोंनि हास्थायनाय आरो लुबैनाय जोंनि जि मोनसे गोथार सिमां दङमोन बे सिमाङा गासैबो थेर बेथेर जानायखौ जों नुनानैनो दिनैनि तारिखआव दिनै जों बुंनो गोनां बाध्य जादों दिनैनि साना बर' जाथिनि थाखाय अर्थात बे बिटिसि हालामनि थाखाय आनलाकि मोनसे दिन होननानै दिनै बारग' दिब्या बुंनो गोनां बाध्य जादों आरो दिनै बे आनलाकि दिनखौनो आरो दिनैनि बे दिनटाव बर'नि गोथार बिर जोहोलावजो मुंख्लंफोरनि थांखिया थेर बेथेर जानाय दिनखौनो दिनै गोबां दैदेनगिरिफोरा सान्तिनि दिन होननानै दिनै बुंनो नागिरदों आरो बै दैदेनगिरिफोरखौ दिनै जोङो बुंनो हास्थायदों जाय व्यक्तिफोरा दिनै नंखायखौ मिसा बाथ्राखौ दिनै बुंथाब सैथो होननानै देखायनो नागिरदों जाय दैदेनगिरिफोरा दिनै सान्ति फैबाय होननानै एनडिबिनि 34 बोसोर गिख्रंथाव मोनसे हाथियारनि संग्रामखौ दिनै असान्तिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों बैबायदि दैदेनगिरिखौ दिनै जों बुंनो हास्थायदों जोंनि गेजेराव दिनै सान्तिया फैयाखै प्रमद बर' बिटिसिनि चिफ बिथाङा बुंगासिनो दङ मोनफ्रोम बाइटनि सिगाङाव बिथाङा बुङो जे जोंनि गेजेराव सान्तिया फैबाय नोंथाङा जि सान्तिनि बाथ्रा बुंबाय थादों जों बुजि मोनदों बारग' दिब्या जातिखौ फोथांना लाखिनो थाखाय जि मोनसे हाथियारनि संग्रामखौ दिब्या बाध्य जानानै खालामनो गोनां जादोंमोन बै समनि बर' जोहोलावफोरा गोसो गैयाब्लाबो आखायाव हाथियार हमनानै जातिखौ फोथांनो बाध्यनि थाखाय ओंखारनो गोनां जादोंमोन सेक्रिफाइस खालामनो गोनां जादोंमन बै समखौ दिनै नोंथाङा असान्तिनि संग्राम होननानै दिनै एस्टाब्लिश खालामनो नागिरदों प्रमद बर' दिनै जों नोंथांखौ बुंनो नागिरदों नोंथाङा जे मोनफ्रोम बाइटनि सिगाङाव सान्ति फैबाय होनना बुंनो नागिरदों सान्तिखौ दिनै रावबो मोनाखै प्रेक्टिकेल राव सान्तिखौ मोनदोंबा दिनै नों व्यक्तिया मोनदों जायनि सिगाङाव दिनै एस्कर्ट खारदों जायनि उनाव दिनै एस्कर्ट खारदों जायहा दिनै हाजार हाजार कोटिनि दिनै बिगोमा जादों जाय व्यक्तिया दिनै हाजार हाजार दिनै धन सम्पति खामायनो हादों बैबायदि व्यक्ति अर्थात नोंथांमोना दिनै सान्तिखौ मोनदों बेवहाय हारसिं मोननाय सान्तिखौ लानानै जोंनि समग्र हारिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव सान्तिया फैबाय होननानै बुंनायनिफ्राय दिनै प्रमद बर' नोंथाङा गोजानाव थानांगौ बे 2020 मायथाइनि 27 जानुवारि अर्थात दिनैनि तारिखआव जि सुक्ति जादों बे सुक्तिनि गेजेरजों दिनै फेरलेबसेबो सान्ति जोंनि गेजेराव फैयाखै प्रमद बर' दिनै 17 बोसोरनि सिगां जोंनि गेजेराव बेबायदि नुफेरि माखासे जाथायफोरा दिनै जादों साहा खोन्दोआव थानाय जोंनि
थागिबि फिसाफोरखौ दिनै आलाय आथानि दिनै न' बां सिफायनानै होखारदों सान्थिया फैदोंना फैयाखै दिनै बै बेक्तिफोरनियाव सोंनानै नायथां अब्ला दिनै नोंथाङा बुजि मोनगोन दिनै जेलाव जायफ्रा दङमोन गोरोबथानि सिगां बिथांमोना जेलावनो थाबाय थानो गोनां जादों सान्थिया फैदोंना फैयाखै दिनै बै बेक्तिफोरनियाव सोंनानै नाय दिनै बै बिमा बिफानियाव सोंनानै नाय जाय बिमा बिफाया दिनै हारिनि थाखाय गावनि गथ'खौ अराय समनि थाखाय नागारबाय बिथांमोननि गथ'फोरा मुंख्लं जाबाय बै बिमा बिफाफोरखौ दिनै सोंनानै नाय सान्थिया दिनै फैयाखै हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ दिनै सोंनानै नाय सान्थिया दिनै फैयाखै मानो होननानै बुङोबा जोंनि थांखिया दिनैसिमबो जायाखै बर' रायजोआ जि आलादा रायजोनि मोनसे जि सिमां नुदोंमोन बे सिमाङा दिनै थेर बेथेर जानानै दङ आरो बे सिमां बायफ्लेनायनि थाखाय बांसिनै दिनै बर' रायजो राजाफोरा असान्थि जानानै दङ दिनै प्रमद बर' नोङो मा बिथिंजों दिनै सान्थिया फैबाय होननानै बुंनो हादों मा बिथिंजों दिनै नोङो सान्थिया फैबाय होननानै बुंगासिनो दङ नोङो बुंनो नागिरदों NDFB-नि जे मोनसे जाथिखौ फोथांना लाखिनायनि जे मोनसे दावहा बियो मोनसे असान्थिनि दावहामोन होननानै नों बुंनो नागिरदों BLT-नि जि मोनसे हाथियारनि संग्राम खालामनाय जाथिखौ फोथांनो नागिरनाय उपाय गैयैयाव हाथियारनि संग्राम खालामनो गोनां जानाय दावहारुफोरखौ नोङो असनमान खालामदों जोंनि नांनाया असान्थिनि नांनायमोन होननानै नोङो डिक्लेयार होनो नागिरदों नाथाय नोंहा खर' गैया नों बुजियाखै भारत सरकारा जोंनि नांनायखौ रिकगनाइज होदों जायनि थाखाय जोंखौ फर्मेल सिजफायार खालामनानै डेजिगनेटेड केम्पआव दोनदों जोंनि समयसाखौ समाधान खालामनो इन्टारलिक्युटर भारत सरकारा जोंनो थिसनदोंमोन दिनै भारत सरकारा गनायदों गोबां बिउर'क्रेट्सफोरा दिनै बुंनो गोनां बाध्य जादों बर' हारिया बेबायदि मोनसे पर्जायाव मोनहैबायमोन जाय समाव दिनै हाथियार हमामोनब्ला नोंथांमोना नाङामोनब्ला जुजियामोनब्ला दिनै बेबायदि अबस्थायाव नोंथांमोना सफैनाय नङामोन समानो दिनै थिनदों बयबो दिनै रिकगनाइज होदों नाथाय नों सासे बर'निनो दैदेनगिरिमोन नोंनि खुगानिफ्राय दिनै बेबायदि रावा ओंखारनायखौ बारग' NDFB-आ हजम खालामाखै बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थानांगौ जों दिनैनि तारिखाव नोंथांखौ दिनै गोरा गोख्रोङै बुंहरदों NDFB-आ बेबायदि सुक्तिखौ दिनै खालामनो गोसो गैयामोन जायनि थाखाय जोंनि सिगनेटरि जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दिनैसिमबो जेलाव दङ जायनि थाखाय जोंनि बिर जोहोलाव लोगोफोरा हारिखौ अननानै गावखौ बावसोमनाय लोगोफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ जों बेबायदि सुक्तिखौ दिनैनि तारिखाव मोननाय भारत सरकारा आसाम सरकारा होनाय आरो प्रमद बर'आ लाबोना होफैनाय बे सुक्तिखौ दिनै NDFB-आ मालाबाबो लुबैयाखैमोन दिनै जोङो सम बारनानै जों गोसोखांदों मा इमारजेन्सि जानाय दिनै एबसुआ बेबायदि गोदाव सोराव सुक्तियाव दिनै साइन खालामनो बा बेबायदि गोदाव सोराव सुक्तिखौ दिनै जोंनि गेजेराव लाबोना होफैनाय बे परिबेखौ लाबोनो दिनै प्रमद बर'आ बै समाव एबसुनि आफादगिरिमोन बे मा इमारजेन्सि जानायमोन दिनै इमारजेन्सिब्ला दिनै NDFB-आ दङमोन जोङो गोदान रिक्रुइट खालामनो हाया जोंहा केम्पआव थानाय सेंग्राफोरनि अनजिमाया खमायलांबायमोन जायफोरा दिनै सिगां सिजफायाराव फैनाय गबिन्दनि ग्रुपनि प्रग्रेसिभनि बिथांमोननि गोबां जोंनि दावहारु लोगोफोरा न' बां जानानै न'खराव थाग्रा जाबायमोन गोदानै जों रिक्रुइट खालामनो हायामोन बेबायदि परिबेया जोंहा दङमोन इमारजेन्सिया जोंहा दङमोन जोंहा गोबां दैदेनगिरिफ्रा केस दङमोन केसफोराल' उइथड्र जाबानो जाबाय होननानै जाथिनि बे सोमावसारनायाव दुखु दाहा लानायखौ थेर बेथेर खालामनानै NDFB-आसो सिगाङै सुक्तिखौ खालामनो हायोमोन नाथाय जों गङाखैमोन जों खालामाखैमोन दिनैनि तारिखाव जों सम बारनाय दं बुजि मोनदों प्रमद बर'आ BTC-नि चिफ जानो थाखाय बै समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' BTC-नि चिफ जानो थाखाय रायजो राजानि दुखु दाहा लानाय NDFB-नि बेसेबांबा गिख्रंथाव दुखु गोनां जारिमिन सोरजिनायखौ दिनै थेर बेथेर खालामदों दिनै जों बुंनो बाध्य जादों आरो जारिमिनखौ जों नायफाफिनदों जारिमिनखौ नायफाफिननानै दिनै जों बुंनो बाध्य जादों दुलाराय बर' फरायसा आफादा जारिमिनाव गावसोरखौ रोखा खालामनानै लादों आलादा रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुरा दिनैनि तारिखाव दुलाराय बर' फरायसा आफादा होननानै सिनायथि होनानै लादों जारिमिनाव दिनै बानस'आ बे खोथाखौ बुंदों भइसआल' आंनि नाथाय रावा आंनि नङा गारबोनाय जारिमिनखौ बिथा खालामनानै दिनै बुंनो बाध्य जादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आलादा रायजो नांगौ होननानै सोमावसारबाय जोंहा जिखिनि दङमोन गासैखौबो जों सावग्लुं सावसि खालामबाय दालां दंमोन बेखौबो सिफायनानै लाबाय LP स्कुल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय हस्पिटाल दंमोन बेखौबो सावनानै लाबाय मोजांमोन थांखिया जों जेब्ला आलादा रायजो मोनगोन अब्ला जों गावनि बायदियै गासैखौबो सोरजिनानै लागोन हाजार हाजार बर' रायजो राजाफोरखौ सोमावसारनायाव बाहागो लाहोबाय आइजोफोरखौ बिसांहालागि मोबिलाइज खालामबाय बेटेलियनफोर जुदि थाङोब्ला बानलु गुन्दै देनानै बिथांमोननि मेगनाव सारनानै हो बिसांहालागि अर्गानाइज खालामबाय बर' आइजोफोराबो बाहागो लाबाय बै समाव बेटेलियनजों आसाम पुलिसनि राइफलजों गोबां जोंनि बर' सुबुंफोरा जिउ बावनो गोनां जादों बेबायदि सोमावसारनायाव बाहागो लाबाय मा लाबोना फैखो BSc लाबोनानै होफैबाय बिनि दायनिगिरिया सोर जारिमिना दिनैबो बुंगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरानो दिनै बेखौ खालामदों बिनि उनाव जों नुदों बर'नि जि जारिमिन BLT आलादा रायजो नांगौ होननानै संग्राम खालामबाय संग्राम खालामनानै दिनै आलादा रायजो मोनाखै BTC मोनबाय बे सुक्तियाव खिन्थु सापर्ट अफ लेटाराव एबसुनिफ्राय दिनै लाइजाम माने सापर्ट अफ लेटार हिसाबै हराखै बेखौ जोङो हाग्रामा महिलारि बिथांनि मिडिया बाइट होनायाव जों गम मोनगासिनो दङ बे गासैबो भिडिअखौ नायनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे गोजोन गोरोबथा बिटिआरनि मुङाव प्रमद बर' बिथाङा बर' हारिखौ बा बारग' NDFB-फोरखौ माबायदि आलाय आथानि खालामदों
गोजोन गोरोबथाखौ लानानै प्रमद बर' बिथांमोनहा बा बिथांमोननि गोबांथार दैदेनगिरिफोरानो बुङो जे बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय, दावराव दावसि गैला, गिनांगौ गैला। नाथाय बियो बेसेबां सैथो? जुदि थारैनो बिटिआर ओनसोलाव गोजोन फैमारबाय बा गिनांगौ जुदि गैलाबा दिनै प्रमद बर' बिथांनि उन सिगां मानो पुलिस फायखिफोरनि एस्कर्ट आरो गुबुन फारसेथिङै गोबांथार दैदेनगिरिफोरनि थाखाय मानो एस्कर्ट? थारैनो बिटिआर ओनसोलाव गोजोना फैमारबायब्ला दिनैहाय मानो बिथांमोनहा गाव गावखौनो रैखाथिनि थाखाय दिनैहाय मानो पुलिस प्रशासननि हेफाजाब लानो गोनां जाखो? थारैनो बिनि आन्दोआव मा दं? रायजो राजाफोरखौ थारैनो माबायदि दैदेनलांनो नागिरदों? निस्सय बिनि सायाव सन्देह जानानै फैबाय। दिनैहाय बे बारग' एनडिएफबि बिथांमोननि खुगानिफ्राय बेबायदि रावखौ खोनानानै गोसोआव आरोबाव गोबांथार दुखु मोननाय फैदों। दिनैहाय जायफोर बारग' एनडिएफबि बिथांमोना बैफोर मुलाम्फाफोरखौ मोननांगौमोन, नाथाय बिथांमोनहाबो दिनैसिम मोनाखै। आरो जायफोर जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबि बिथांमोन दुखु खस्थ'नि गेजेरजों दासिमबो जोबथेसालियावनो दङ, बेबो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै आं सानो। दा दिनैनि भिडिअखौ आं गोलावथार खालामनो सानाखिसै। भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गासैखौबो बुजिखाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअनि सायाव कमेन्ट खालामगोन। दिनै एसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामो उननि भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन। थेंक इउ, गोजोन्थों।